थांनाय 14 मार्चआव बे बोसोरनि गिबि अखाफोर मन'नाया जाखांबाय। फिन खेबसेबाव बे बोसोरनि गिबि सान मन'नाया जानो थांगासिनो दङ। सान मन'नाय आरो अखाफोर मन'नायखौ हिन्दु धोरोमाव जोबोर गोनांथार जोंलारियारि जाथायफोरजों लोगोसे गोनांथार होनना मानिनाय जायो। बे बोसोराव चैत्र नवरात्रिया सान मन'नायनि समावनो जागोन। बोसोरनि गिबि अखाफोर मन'नाया 14 मार्च खालि जादोंमोन आरो दा नैथि मन'नाया 15 साननि उनाव जागोन। बे बोसोरनि गिबि सान मन'नाया 29 मार्च खालि जानो थांगासिनो दङ। अखानायै 30 मार्चआव चैत्र नवरात्रिया जागायजेनगोन आरो हिन्दु गोदान बोसोराबो बे सानाव जागायजेनगोन। गुड़ी पाड़वानि फोरबोखौ 30 मार्चआवबो फालिनाय जागोन। भारतआव सान मन'नायनि समा बेलासिनि 2:21 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 6:12 रिंगासिम जागोन। बे बोसोरनि गिबि सान मन'नायनि समा 3 घन्टा 53 मिनिट जागोन। सान मन'नायनि सुतेक समफारिया 12 घन्टा सिगां जागायजेनो, जायनि ओंथिया बियो 29 मार्च खालि फुंनि 2:30 रिंगासोआव जागायजेनो। नाथाय बे सान मन'नायखौ भारतआव नुनो मोननाय नङा, बेनिखायनो बेनि सुतेक समफारिखौ गनायथाव मानिनाय जानाय नङा। बेनिखायनो बेनि सुतेक समनि बागै साननाय जानाय नङा। बेनिखायनो नवरात्रिनि थाखाय घट स्थापन एबा कलश स्थापनाव जेबो हेंथा जानाय नङा। सिबियारिफोरा 30 मार्च खालि फुंनि 6:13 10 रिंगा 20 मिनिटसिम घट स्थापन एबा कलश स्थापन खालामनो हागोन। बेनि उनाव कलश दोननो थाखाय अभिजित मुहुरतआ सानजौफुनि 12 रिंगा 1 मिनिटनिफ्राय जागायनानै 12 रिंगा 50 मिनिटआव जोबहैगोन। अभिजित मुहुरतनि समाव नवरात्रि कलश फज'नायखौ खालामनाया जोबोद मोजां होनना मानिनाय जायो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।